खुलुमबाय बयखौबो धोरोमखौ लानानै मानाव गेदेर बिस्वजित दैमारि बिथाङा खौरां बिजोङाव माखासे बाथ्रा बुंदों आरो बिनि अनगायैबो बिथाङा BKWSC नि बिसायख'थि खुंनायनि सोमोन्दैबो खौरां बिजोङाव गोबां बाथ्रा फोरमायदों रायजोफोर। धोरोमा जेराव मोननै मोनथाम दं बर'आव बेखिनि सरसाया फैखागोन बेयो स्वाभाबिक। अदेबानि दानि सेन्सासनि बाथ्राया सोरबा बाथौ गौथुमनि नङा। दानि सेन्सासनि बाथ्राया जाहैबाय भारत सरकारानो दिनै माने हारि हिसाबै माने दानि सेन्सासखौ खालामनाय जागोन होननानै बुंदों। दा बेबायदि सेन्सास जानाय लोगो लोगो हारिनि सिनायथिखौ होनो थांनायाव बेवहाय गोबां कलम दं लिरनाय। दा बेवहाय नोङो बर' हिसाबै बाथौआ गुदि हिसाबै बाथौइजम लिरनाय, बर' माने बिमानि रावखौ बर' राव होननानै बुंनाय, हारिखौ बर' होननानै बुंनाय, बेबायदि बे सेन्सासाव लिरनांगोन आरो मा बर'नि गावबा गावनि सिनायथिखौ। जुदि जों बे सिनायथिखौ लिराब्ला बर'आ दंना गैया आरो बे भारतआव मोनथिजानाय नङा। गतिके बे बिराद डेन्जार बर' हारिनि थाखायबो। अदेबानि धोरोमाथ' जोंहा ख्रिस्टानबो दं बा गुबुन गुबुन धोरोमफ्रावबो बर'फ्रा दङ आरोखि। दा ओंखायनो बर'नि सिनायथिखौ होनो थांनायखौ लानानै बर'नि गुदि धोरोम बाथौखौ हयथ' लानानै मानसिफ्रा सावरायलायबाय थादों। बाथौइजमनि थाखायबो नांबाय थादों नालाय। खिन्थु आं सानो मा बेफोर बेलायाव जयैनो सावरायलायनानै मोनसे थांखियाव फैनांगौ। आरो आं सानो जे माने जिखिनि बर'फ्रा गुदि धोरोमाव दं, आं सानो बिथांमोना गासिबो लिरजोबबाबो बर' हारिया थैनाय नङा। बर' हारिनि सिनायथिया बे सेन्सासाव थागोन। आं बेखौ सानदों जुदि उसुबिदाथारब्लाबो खालि जायफ्रा बाथौआरि बे बाथौआरि खिनिया माने गावनि धोरोमखौ बाथौ हिसाबै बाथौइजम हिसाबै लिरब्लाबो आं सानो बर' हारिया गोमोरलांनाय नङा। बर' हारिया गावनि सिनायथिखौ लाखिनो हागोन। ओंखायनो गुबुन गुबुन धोरोमारिफोरखौ बिसोरनोबो मोनसे मोनथाय दं, बिसोरनोबो हगारनानै होनांगौ। गतिके बिथांमोना जुदि माखासे धोरोम खान्थिनि बेलायाव उसुबिदा गोबां थानो हागौ। ओंखायनो बे बेलायाव बयहाबो जिहेथु फ्रिदम दं, गतिके बे मथे बिथांमोनखौबो गावसोरखौनो साननो होनांगौ, गावसोरखौनो मावनो होनांगौ। ओंखायनो बेखौ लानानै बर'नि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जानो नाङा, गोरोन्थि बुजिनाय जानो नाङा। खिन्थु बर'नि बेलायाव बे फैखागोन। मानो बर'आव दा गोबां माने धोरोमनि सुबुंफोर दंसै। बर' सुबुङा माने गुबुन गुबुन धोरोमावबो दंसै। नाथाय माने दा जिहेथु हारिनि बाथ्राया सरखारनिफ्राय फैदों, सोर सोर माने मा हारिनि बेखौ सरकारा मोनथिनांसिगौ। आरो बिनि थाखायनो बे सेन्सासखौ बेबायदि जातिनि भित्तियाव खालामनो नागिरदों। गतिके बेवहाय बर' हिसाबै बर'फ्रानो थांखि लानांगौ दङ। दा आंहा बुंबा दाय जाबाय थायो, खिन्थु सैथोआ बे जाहैबाय मोनसे माने संबिजितारि मोनसे खान्थिनि गेजेरजों मावनो लानाय हाबाफारि। ओंखायनो बेवहाय जोंनि बुंनाया जेबो खाथिया। अदेबानि जोङो बर'खौ बर' हिसाबै मोनसे भारतनि बिखायाव जुदि सिनायथि मोननो लुगैयोबा जों बर'नि माने सेन्सासाव बर' हिसाबै जों लिरजोबनांगोन। ओंखायनो बे बेलायाव आं सानो जे बर' हिसाबै जिहेथु दाबो बर'नि गुबै सिनायथिखौ होनो हानाय गासिबो दंखाजोबो धोरोमनिफ्राय लानानै, बेखिनि खालामब्लानो जागोन होननानै आं सानो आरो माने बेखिनि सुबुंफ्रा खालामब्लाबो जागोन। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिबो CM मानव गेदेर मिन्चर बसुमतारिजों लोगोसे गासै EMफोर आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफ्रा फैजोबदों। आरो बेफोर मोनसे मोजां कि दिनै 13 बोसोर जालांबाय, बेवहाय मा जाखो मा जायाखै बेफोरनि मोनसे गासै बाथ्राफोरखौ सावरायफिननाय आरो फैबाय थानाय समाव बिनि मोनसे मोनदांथिजों माबोरैहाय आवगायलांनो बेफोरनिबो मोजां थांखि लानो हायो। आरो आं सानो ओंखायनो बे जिथु हाबाफारि बे हाबाफारिया BTCनि बायहेरायाव थानाय बर' सुबुंफोरनि थाखाय माने गोबां मोनसे बिहोमा जागोन। BKWSCआ 5 बोसोर बारलांबाय, दासिमबो बिसायख'थि खुंफुंजायाखै। बे बिथिङाव मा बुंनो सानो? ना बिसायख'थि जानांसिगौ, दा सरकारा फाथिनो नागिरदों। अदेबानि जोंहा गामि सोनाय आरो मा होनो समस्तिफोरखौ थिग खालामनाया जाजोबाखै। बिनि बेलायाव जोंहा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव माने जि बर' गामिफोर दं, बे बर' गामिफ्रा माने दासिमबो बर' कसारियाव माने हाबनो हायाखै। मानो होनना बुङोब्ला बड'लेण्डआव माने गामि सोसननांगौनि हाबाफारिया दाबो जोबाखै। अदेबानि सरकारा बुंबाय जाय जाय गामिया बेवहाय हाबथावा बा मोनसे प्रपजालाव गैया बेखिनिया बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव हाबजासिगोन होननानै। अब्लाबो सनितपुर आरो बिश्वनाथनि माने आफादफ्रा बर' आफादफ्रा दाबो मोनसे थांखियाव फैनो हायाखै, बेवहाय थानो ना थाया। बिनि थाखायनो बे एसे बेफोरखौ नेनानै लेहेम जादों। ओमफ्राय मोनसेया जाबाय राभा हासं।
बियो दथि सिडलियाव थांनांगौनि खाथिराव बेवहाय थानाय गामिफोरखौ माने राभा हासं अट'नमास काउन्सिला एनअसि होआलासिनो बेवहायनो जयै थानायनि बाथ्राखौ बुंबाय थादों आरो बे बेलायाव बे ओनसोलनि थाखायबो एसे थाबथानानै दंमोन आरो अदेबानि दा मोनसे गरन्थआव फैबाय माने थाबैनो माने बे गामिखौ फाइनाल खालामनानै बिसायख'थिखौ फाथिनाय जासिगोन मानो होनना बुङोब्ला बिसायख'थि जायागौमानि माने बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला मिसिं काउन्सिल आरो गुबुन गुबुन काउन्सिला जेरैबायदि जौगाथायनि खामानि मावनो फान्ड मोनदों बे फान्डखौ मोननाय नङा ओंखायनो बिसायख'थिया खुब गोनांथार ओंखायनो गासैबो जिखिनिया थालाङो हाबाब बेखौ गारनानैब्लाबो फाइनाल खालामनानै बिसायख'थिखौ फाथिनानै बेनि गेजेरजों बिटिसिनि बायहेरायाव थानाय जिखिनि बर' गामि दं बे बर' गामिफोरखौ लानानैनो बर'फोरनि जौगाथायनि खामानिखौ मावलांनांसिगोन आरो बे थांखिखौ बिथांमोना लाबाय सार बे थारैनो बे धोरोमखौ लानानै मोनसे बिधानखे बा फैगौ धोरोमा जेराव मोननै मोनथाम दं बर'आव बेखिनि सरसाया फैखागोन बेयो स्वाभाबिक अदेबानि दानि सेन्सासनि बाथ्राया सोरबा बाथौ गौथुमनि नङा दानि सेन्सासनि बाथ्राया जाहैबाय भारत सरकारानो दिनै माने हारि हिसाबै माने दानि सेन्सासखौ खालामनाय जागोन होननानै बुंदों दा बेबायदि सेन्सास जानाय लोगो लोगो हारिनि सिनायथिखौ होनो थांनायाव बेवहाय गोबां कलम दं लिरनाय दा बेवहाय नोङो बर' हिसाबै बाथौआ गुदि हिसाबै बाथौइजम लिरनाय बर' माने बिमानि रावखौ बर' राव होननानै बुंनाय हारिखौ बर' होननानै बुंनाय बेबायदि बे सेन्सासाव लिरनांगोन आरो बर'नि गावबा गावनि सिनायथिखौ जुदि जों बे सिनायथिखौ लिराब्ला बर'आ दंना गैया आरो बे भारताव मोनथिजानाय नङा गतिके बे बिराद डेन्जार बर' हारिनि थाखायबो अदेबानि धोरोमाथ' जोंहा ख्रिस्टानबो दं बा गुबुन गुबुन धोरोमफ्रावबो बर'फ्रा दङ आरोखि दा ओंखायनो बर'नि सिनायथिखौ होनो थांनायखौ लानानै बर'नि गुदि धोरोम बाथौखौ हयथ' लानानै मानसिफ्रा सावरायलायबाय थादों बाथौइजमनि थाखायबो नांबाय थादों नालाय खिन्थु आं सानो मा बेफोर बेलायाव जयैनो सावरायलायनानै मोनसे थांखियाव फैनांगौ आरो आं सानो जे माने जिखिनि बर'फ्रा गुदि धोरोमाव दं आं सानो बिथांमोना गासिबो लिरजोबबाबो बर' हारिया थैनाय नङा बर' हारिनि सिनायथिया बे सेन्सासाव थागोन आं बेखौ सानदों जुदि उसुबिदाथारब्लाबो खालि जायफ्रा बाथौआरि बे बाथौआरि खिनिया माने गावनि धोरोमखौ बाथौ हिसाबै बाथौइजम हिसाबै लिरब्लाबो आं सानो बर' हारिया गोमोरलांनाय नङा बर' हारिया गावनि सिनायथिखौ लाखिनो हागोन ओंखायनो गुबुन गुबुन धोरोमारिफोरखौ बिसोरनोबो मोनसे मोनथाय दं बिसोरनोबो हगारनानै होनांगौ गतिके बिथांमोना जुदि माखासे धोरोम खान्थिनि बेलायाव उसुबिदा गोबां थानो हागौ ओंखायनो बे बेलायाव बयहाबो जिहेतु फ्रिदम दं गतिके बे मथे बिथांमोनखौबो गावसोरखौनो साननो होनांगौ गावसोरखौनो मावनो होनांगौ ओंखायनो बेखौ लानानै बर'नि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जानो नाङा गोरोन्थि बुजिनाय जानो नाङा खिन्थु बर'नि बेलायाव बे फैखागोन मानो बर'आव दा गोबां माने धोरोमनि सुबुंफोर दंसै बर' सुबुङा माने गुबुन गुबुन धोरोमावबो दंसै नाथाय माने दा जिहेतु हारिनि बाथ्राया सरखारनिफ्राय फैदों सोर सोर माने मा हारिनि बेखौ सरकारा मोनथिनांसिगौ आरो बिनि थाखायनो बे सेन्सासखौ बेबायदि जातिनि भित्तियाव खालामनो नागिरदों गतिके बेवहाय बर' हिसाबै बर'फ्रानो थांखि लानांगौ दङ दा आंहा बुंबा दाय जाबाय थायो खिन्थु सैथोआ बे जाहैबाय मोनसे माने संबिजितारि मोनसे खान्थिनि गेजेरजों मावनो लानाय हाबाफारि ओंखायनो बेवहाय जोंनि बुंनाया जेबो खाथिया अदेबानि जोङो बर'खौ बर' हिसाबै मोनसे भारतनि बिखायाव जुदि सिनायथि मोननो लुगैयोबा जों बर'नि माने सेन्सासाव बर' हिसाबै जों लिरजोबनांगोन ओंखायनो बे बेलायाव आं सानो जे बर' हिसाबै जिहेतु दाबो बर'नि गुबै सिनायथिखौ होनो हानाय गासिबो दंखाजोबो धोरोमनिफ्राय लानानै बेखिनि खालामब्लानो जागोन होननानै आं सानो आरो माने बेखिनि सुबुंफ्रा खालामब्लाबो जागोन